दिनै इन्टारनेशनेल वमेन डे आरो बिसेसकरि जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो आइजो माहारिनो जोबोद जोङो बिथांमोननि जौगानायनि थाखाय जोङो जोंनि दोलोआ आफादेन होदों। थिग बेबायदिनो दिनैनि बे सानखौ लोब्बा लाखिनानै जिहेतुके दिनैनि बे सानावनो वमेन्सफ्रा गावसोरनि अधिकारनि थाखाय बिथांमोना नांदोंमोन आरो गोबाव सम नांनायनि उनाव जों दिनै नुबाय दिनै वमेन्सफ्राबो जोबोदनो बिथांमोना आइजो माहारियाबाबो गाव गावनि क्षमताखौ मोननो हाबाय आरो दिनै जों जुदि नायोब्ला नुगोन बावहाय दिनैनि तारिखाव कुनु आथोननि फारागथि गैया, हौवा आरो हिन्जावफोरनि फारागथि गैया, किन्तु अब्लाबो वमेन्सफोरखौ आरो रासिनै जौगाहोनो थाखाय स्पेसियेलि जोंनि दलजों लोगोसे दिनै इन्टारनेशनेल बुहुमनाङैनो बेखौ खालायदों। थिग बेबायदिनो दिनै बे गसाइगाव सहराव जोङो बे वमेन्स डेजों लोब्बा लाखिनानै बावहाय जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे दा कालचारेल रेलि जागोन। बेनि उनाव वमेन्स डेजों लोब्बा लाखिनानै माखासे टीमबाव लाखिनाय जादों। बिनि सायाव जोङो गेबेङै सावरायलायगोन। गतिके आं मिजिं थिदों जोंनि बे ओनसोलाव थानाय वमेन्सफ्रा जाहाथे जौगासार जायो आरो बिसेसकरि जोंनि इउपिपिएल दोलोनि वमेन्स गांखंनि गेजेरजों जोंनि वमेन्सफ्रा जाहाथे गामि गामियाव मेसेज होनो हायो जे आथिखालाव वमेन्सफोरनि थासारिया मा आरो जों बेसेबां स्टेजाव एबा बेसेबां जोङो जौगानो हाखो बेफोरखौ जोङो मेसेज होनाय जागोन। बेनिखायनो मिजिं थिदों दिनैनि बे दिना जोंनि बे ओनसोलनि थाखाय जोबोद महत्वपूर्ण मोनसे दिन आरो जोंनि ओनसोलावल' नङा दिनै वर्ल्डआव बे डेखौ पालन खालायदों। गतिके बयखौबो आं खावलायदों बे वमेन्स डेजों लोब्बा लाखिनानै बयबो जाहाथे वमेन्सफ्रा जौगालांनो हायो आरो बेनो जोंनि थांखि।